नोंसोर मा बहाय जों थाबायना नोंसोर मा सा लोंसो जिरायदोंमोन लाबाय थागोन र' नोंबो खम नङा दे मा खम नङा बेलाय मा खम नङा नोंलाय खाम मोजां भिडिअ बानाया नामा नोङो मा खम नङा बेलाय माबायदि बेलाय बिदि नङा जेबो नै मा जादों बेवहाय मा ओइ नङा र' मा इयो जेन'बा नोंसोर मा जेन'बा र' नोंसोर जेन'बा बहाय मा खालामदों नोंसोर जेन'बा खुलुमबाय लोगोफोर जोङो फेसबुकाव नुनो मोनदों मा सनु केमफ्रायमोन खोमा ना टाइटेला ओमफ्रायो सोरमोन रनजित बसुमतारी ब्रादार आरो सिस्टार सनु केमफ्राय दा बिथांमोना माने फेसबुकनि गेजेरजों माने हमजानाय मोनसे क्लिप जों नुनो मोनदों दा बे क्लिपाव ओरैबायदि मानसिफोरा कमेन्ट खालामदों ओरैबायदि बुखिदों ओरैबायदि नोंसोरो बेफोरबायदि जाथायखौ देखायनानै जोंखौ उन्दै उन्दै गथ'फोरखौ फोरोंनो सानदों नामा उन्दै उन्दै गथ'फोरखौ इयुनाव बेफोरबायदि लांनो सानदों नामा होननानै गोबां मानसिफोरा बुंदों आरो बे भिडिअखौ रियेल ना फेक गासिबो मोनथियाखै सोरबा सानदों रियेल सोरबा सानदों फेक दा बुंनाय थांनाय बायदिब्लाथ' बे भिडिअआ फेक होनना बुंदों माने रिल्स डलारनि थाखाय बानायदों बेफोरबायदि गोबां मानसियाबो बुंदों दा फेक बा फेक बिसोरो माने लास्टाव बुंनांगौमोन आरोना बे भिडिअआ फेकसो ओरैनो प्रेंक खालामदों होननानै नाथाय बिसोरो जेबो बुंनाय गैया आरो बेनिखायनो मानसिफोरा सोरबा सानगोन आरो बोराय बुरैफोराथ' मोनथिखानाय नङा सोरबा बोराय बुरैफोरा जुदि बेफोरबायदि भिडिअखौ नुयोबाथ' रियेलसो सानगोन तामसे खालामदोंबाबो अब्ला बिसोरो लास्टावहाय बुंनांगौमोन जे बे भिडिअआ फेक ओरैनो जास्ट एन्टारटेनमेन्टनि थाखाय बानायदों होननानै बुंनांगौमोन नाथाय बिसोरो जेबो बुङाखै बेनिखायनो सोरबा बेखौ रियेलबो सानदों आरोना नंगौ आंनि बायदिब्लाथ' जोंहा उन्दैफोरखौ फोरोंनायसो जायो बेफोरबायदि भिडिअआ दा सोरखौ मा बुंनो आरोना बेफोरबायदिनोसै आं बुंनो साननाया बेनो माने रिल्सखौ सोर बानाया गासिबो बानायो सेंग्रा सिख्ला बोराय बुरै बानायनोबो नांगौ नाथाय एसे एन्टारटेन होनना बुंनांगौ आरोना दा जों नुनो मोनदों बे फेक्सनो दायो लोगोफोर बेयो रियेल नङानो जेबो मैदेन ब्रादारा बानायदों सनु केमफ्रायखौ आरो रनजित बसुमतारी ब्रादारखौ हमजानाय आरोना फेक्सनो बे भिडिअ माने जास्ट प्रेंक्सनो आरोना दा नोंथांमोना मा बुंनो सानो कमेन्टनि गेजेरजों आंनि सिगाङाव कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय ओमफ्राय बबे डिस्ट्रिक्टनिफ्राय आंनि भिडिअखौ नायदों एसे फोरमायहरलायदो लोगोफोर दे नोंसोर बे भिडिअ क्लिपखौ नायग्रोनानै ला सनु केमफ्राय आरो रनजित बसुमतारीया बे भिडिअनि गेजेरजों बोरै एक्टिं खालामखोना बोरै देखायखो नोंथांमोना नायलां बिथां मैदोम ब्रादारा भिडिअ बानायदों आरोना दा मैदोम ब्रादारखौथ' गोबां जोंनि बर' हारिखौ लासिसिं फोनांनाय मानसिफोरखौ हमगासिनो थिगानो दङ मैदोम ब्रादारनिया गाज्रि नङा नंगौना नङा लोगोफोर जाहाथे जोंनि उन्दै लाइमोनफोरा बेफोरबायदि लामाथि थाङा बेफोरबायदि नलेजखौ लागासिनो थिगानो दङ मोजां जादों दा सनु केमफ्रायदो रनजित बसुमतारीदो माबायदि भिडिअ लाबोखो जों नायग्रोना लानोसै सोरबा रियेलबो सानगोनबो जानांगौ ना रियेलखौनो बुंदो सोरबा ओमफ्राय सोरबा बुंदों एक्टिं खालामदों माबादों होननानै दा बेफोरखौ माबाथ'लिया नायग्रोना लानोसै स' गिबियावनो बयनिसिमबो फिन खेब बरायहरबाय जायफोरा चेनेलाव गोदान साबसक्राइब खालामना लादो बबे डिस्ट्रिक्टनिफ्राय आंनि भिडिअखौ नायदों फोरमायहरलायदो लोगोफोर दे नायग्रोना लाबानो जाबाय नोंसोर मा बहाय जों थाबायना नोंसोर मा सा लोंसो जिरायदोंमोन लाबाय थागोन र' नोंबो खम नङा दे मा खम नङा बेलाय मा खम नङा नोंलाय खाम मोजां भिडिअ बानाया नामा नोङो मा खम नङा बेलाय माबायदि बेलाय बिदि नङा जेबो नै मा जादों बेवहाय मा ओइ नङा र' मा इयो जेन'बा नोंसोर मा जेन'बा र' नोंसोर जेन'बा बहाय मा खालामदों नोंसोर जेन'बा रनजित नामा इयो रनजित बे रनजित नामा र' बेलाय सोर नङा बेलाय सोर जेन'बा बे मा रनजित नामा बे केमेरा बक्स बे केमेरा बक्स सानु केमेरा नामा इयो दलथा आंना भिडिअ अन जागोन र' भिडिअ आंना अन जागोन आं मैदोम बसुमतारी नङा र' सिथा केमेराखौ दादां खिन्थु नोंसोरखौ जोंनो खोन्थाहरदों खिन्थु नों मा रनजित दा नोङो बै फेसबुकाव नुबाय थाग्रा रनजित दा नों रनजित दा जेबो नङा र' नों मा रनजित दा हा नोंसोरखौ जोङो खोनाबाय बेवहाय फैदों होननानै जों मोनथिदों खिन्थु मा नोंसोर मा बहाय जों थाबायना नोंसोर मा सा लोंसो जिरायदोंमोन मा साहा लोंनो बेलाय साहा लोंनायाव बे फाग्लाया बे केबिनाव थायो नामा बे मोनसे केबिन नै जोंहा नै ओरैजाय खेबगासिनो दं दे नै गासिबो खेबगासिनो दङ जोंखौ खोन्थाहरदों खिन्थु आं बेखौ रनजित होननानै सिनायाखैमोन मानसिखौ रनजित होननानै आं सिनायाखैमोन ओरैनो मानो मेगना बांद्राय आरो बे सानु नामा इयो नों मानो नायनो हायाखै मेगना मानो नायनो हायाखै रायजो राजा नोंथांमोना नायनो हासिगोन नै बे जाहैबाय माने रनजित जाहैदों बे रनजितनो मबेनि बे मानसिया बिजनिनि ओमफ्राय नै बे बबेनि बिलाय सासेयालाय
हिनजाव सोर मा जाबाय जाबाय गैया जाबाय जाबायलै र' जिखुनु जाया र' आं देखायगासिनो दङ आङो लाबाय थागोन र' नोंबो खम नङा दे मा खम नङा बेलाय मा खम नङा नोंलाय खोब मोजां भिडिअ बानाया नामा नोङो मा खोब नङा बेलाय माबायदि बेलाय बिदि नङा जेबो र' नाङा र' दा नोंथांमोना भिडिअखौ नुखाबाय लोगोफोर बेयो मोनसे जास्ट माने प्रेंकसोमोन आरोना सनु केमफ्राय सिस्टारा फेसबुकनि गेजेरजों क्लियारिफिकेसन भिडिअखौ होबाय गाज्रि भिडिअ बा गोबां मानसि नायो बेखौनो गाज्रि सानो माबायो होननानै नंगौ बेबो नंगौ माने गाज्रि भिडिअखौ गासिबो शेयार खालामो नायो माबायो दा सोरबा सासे मोजां मानसिया ग्र' जादों सोरबा फेमास जादों बेखौ नेनानै थायो बे माला गाज्रि जागोन बेनि माला भाइराल फैगोन बैफोरबायदि नेनानै थायो मानसिया बेनिखायनो मानसिया गोसोखौ हमथानानै खामानि मावनांगौ जाय जि बुंबाय थागोन नोंनि खामानिखौ नों मावलांबाय था साक्सेस जागोन गुबुना बुंनायखौ नोङो जुदि गावनि गोसोआव हार्ट नांनानै थायोब्ला बे मालाबाबो साक्सेस जाया लोगोफोर नों गावनि गोसो बायदि खामानिखौ मावलांबाय था अब्ला नों साक्सेस जागोन गुबुनालाय मा बुंगोन नोंखौ गाज्रि मावबाबोथ' गाज्रि बुंखागोन मोजां खामानि मावबाबोथ' नोंखौ गाज्रिखौनो बुंगोन बेफोरबायदि आरोना लोगोफोर अब्लाबो सुनु केमफ्राय आरो रनजित बसुमतारी बिथांमोनखौ बुंनो सानो बेफोरबायदि खालामबायबो थानो नाङा मानो होनबा सोरबाथ' मोनथियाखैना बेखौ रियेल सानदों गेदेरफोराबो उन्दैफोराबोथ' रियेलसो सानगोन उन्दैफोरा बेफोरबायदि सभाबखौ लागोन बेफोरनो आरोना गाज्रि मोननो नाङा दा बेनोसै भिडिअखौ नोंथांमोना नायना बोरै मोनखो कमेन्टनि गेजेरजों फोरमायहर अब्ला दिनैनि भिडिअ बेखिनिसै लोगोफोर नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनगोन थेंक इउ स' माच बाय बाय